गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। धेमाजि जिल्ला गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै मिरु फरायसा आफादनि बिथोन बायदियै मिशन 2025 आदब आरो गुनगोनां सोलोंथाइनि मावथांखि बेखौ नोजोर बोनानै मयदुपुर गामिनिफ्राय जागायनानै गेजेर जनाय आनसलिकनि सिङाव थानाय गासै गं 65 गामि गोलाव साइकेल हानजा सुरनाय हाबाफारि लादों। दिनैनि बे हाबाफारियाव बेखेवगिरि महरै बाहागो लादों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ नेहाथारि अजय खाख्लारिजों लोगोसे गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि मुथुराज मोसाहारि आरो आफादनि मावथि फारिया बिथांमोना बाहागो लानानै दिनैनि साइकेल हानजा सुरनाय हाबाफारिखौ जागायो। जनायनिफ्राय गौतम बसुमतारीनि खौरां। दिनै जों गेजेर जनाय दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद हिसाबै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदियैनो जोंबो दिनै साइकेल हानजा सुरनाय बे साइकेल हानजा सुरनायखौ जोंबो दिनै लादों। आदब आरो गुन गोनां सोलोंथाइनि मावथांखि खिन्थु मिशन एन्ड स्किल क्वालिटि एडुकेसननि 2024 आरो 2025 जि मिशन बे मिशनखौ जोंबो दिनै मावफुंनो थाखाय जों दिनै लादों। बे जोंना बे हाबाफारिखौ मावफुंनायाव बेखेवगिरि हिसाबै जों धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि नेहाथारि हिसाबै अजय खाख्लारि बिथांखौ जों मोननो हादोंमोन। बे हिसाबै जोंना दिनै बेखेवनाय जाबाय। जों दिनै दा हानजा सुरनो नागिरबाय। लोगोसे जों बे हानजा सुरनायनि गेजेरजोंनो जों दिनै जोंनि बर' हारिनि जा थामोनथा मोनथाय बे दा मोनथायखौ जोङो नोजोर बोनानै जों गोबांथार दिनै स्ल'गानजों दिनै आगबारायनो नागिरदों। जेरै जोङो उन्दै बैसोआव हाबा जानाय, दिनै जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ जों माबायदि होनो हाया बेफोरनि सायाव जोङो नोजोर बोनानै जों दिनै आगबारायदों। आरो जोङो बे हाबाफारिखौ जोङो जोंनि गेजेर जनाय दखरानि सिङाव थानाय फाख्रिगुरि मैदुपुर गामिनिफ्राय लानानै जोङो जामुगुरि माजगावसिम जोङो लादों। जों जामुगुरि माजगाव जों फोजोबहैनाय जागोन। आरो बे फोजोबनाय हाबाफारियाव जोंना बिबुंथि लाखिगोन धेमाजि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लेङाइ आफादगिरि सुरजित नार्जारि बिथाङा फोजोबनायाव बिबुंथि लाखिगोन। बिथाङा बे बिबुंथि लाखिनायाव गोबांथार जोङो माबायदि जोङो गावनि हारिखौ दावगालांनो हायो, जोङो फरायनायखौ जों माबायदि फरायनांगोन, जाय स्टुडेन्टफोरबो गोबांथार दङ बेफोरखौनो जोङो सोलोंलांहोनो थाखाय इयुन जोलैखौ नोजोर बोनानै बे हाबाफारिखौ जों दिनै लानाय जादों। आं बे समाव फैबाय थानाय 15 मार्चनिफ्राय मेट्रिक आनजादा जागोन। बे समाव आङो फरायसाफोरखौ आङो बुंगोन बा जोङो दिनै गेजेर जनाय दखरा हिसाबै जों दिनै गोग्लैसोनाय ओनसोल हिसाबै जोंहा गोबांथार मेट्रिक होगिरिफोर दङ एबारबो। जोङो गोबांथार जोङो खम परिमानाव जोङो फार्स्ट डिभिजन मोननाय लेटार मार्क मोननाय जों मोननो हायो। खम परिमानाव जों मोननो हायो। एबार आं लुगैगोन थांनाय बोसोराव जोंना 7 जादोंमोन। बे बाराव जोङो एबार जोंना हाइ स्कुल गंसे दङ, बैग्रिगुरि इउ एन एकाडेमि होननाय दं। आरो जोंनि जायगानिफ्रायबो आरो गोबांथार बाहेराव फरायहैनाय दङ हाइ स्कुलफोर। जायखिजाया गासैनिफ्रायबो आङो एबार 10 आं बाराखौ आं लुगैगोन एबार। गोजोनथाव खौरां। आसामाव थानाय बयनिख्रुइबो साबसिन सोलोंथाइ होग्रा मिरुफोरनि गेजेराव टेक बुस्टाराबो गंसे। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय CST फिसारि मावख'नि साखाथियाव थानाय खारगावआव बे टेक बुस्टारा दङ। बेयाव बयनिख्रुइबो मोजांसिन सोलोंथाइ आरो नेम सोलिनाय गोग्गो थाखो खथानि सुबिदा दङ। सारा भारतनि गेजेराव सायख'जानाय बायदि सोलोंथाइजों सोमोन्दो थानाय फोरोंगिरिफोर दङ। टेक बुस्टाराव प्रफेशनेल जार्नालिस्ट आरो टेकनिकेल कर्सफोरखौ होनाय जायो। 24 घन्टा रैखाथिनि थाखाय मोजां सुबिदा आरो टेक बुस्टारा नोंथांमोनखौ सौहैहोगोन नोंथांनि थांखिसिम। टेक बुस्टारा नोंथांनि सिमांखौ जाफुंसारनांगौनि थाखाय गांल' नङा, साहस आरो गोहोबो होगोन। सोलोंथाइ लाखांनायनि उनाव 100% प्लेसमेन्टनि खाबु दङ। सोलोंनो गोसो गुदुं बिथांमोना 9395695095 जानबुं नाम्बाराव जगाजग खालामनो हागोन।